जायफोरा आईएएस, आईपीएस, एसीएस, एपीएस जानायनि सिमां दं बिथांमोननि थाखाय ग्रेट एन्ड गोल्डेन अपरचुनिटि। थांखिया नोंनि, नाथाय नोंनि थांखियाव सहैनायनि जांख्लाखौ बिटिआर सरकारा होगोन। बाथ्रायाव दं, दैदेनगिरिफोरनि गोसोआ गुवार जायोब्ला, दैदेनगिरिफोरा नोजोर गोनां जायोब्ला हारि जौगानायनि खामानि मावनायाव जेबो सिमा थाया। खुलुमबाय, बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ जादों बिटिआर सरकारा फोसावनाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ मिशन यूपीएससी एपीएससीनि आन्डाराव बिटिआरनि बायजोआव थानाय एसपिरेन्टफोरखौ फ्रि कचिं होनायनि सोमोन्दै। बिटिआरनि बायजोआव थानाय थामहिनबा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय बर' फरायसाफोर जायफोर एपीएससी यूपीएससीनि एसपिरेन्ट बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां, आरो बे गोजोनथाव खौराङा बिटिआर सरकारनिफ्राय फैदों। बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ मिशन यूपीएससी एपीएससीनि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फरायसाफोरखौ यूपीएससी आरो एपीएससीनि थाखाय फ्रि कचिं होगोन बिटिआर गभर्नमेन्टआ। बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरखौ बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ मिशननि गेजेरजों फ्रि कचिं होनाया सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो। बे बाराव गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि बायजोनिखौबो यूपीएससी एपीएससीनि थाखाय फ्रि कचिं होनो थांखि लादों बिटिआर गभर्नमेन्टआ। जायफोर फरायसाफोरा बे फ्रि कचिंखौ लानो गोसो बिथांमोना साननैसोनि उनाव एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय बेसेबां स्टुडेन्टफोरखौ फ्रि कचिं एबा फ्रि फोरोंथाइ होगोन बेखौ दासिम अफिसियेलि फोसावनाय जायाखै। फ्रि कचिंनि थाखाय इलिजिबल फरायसाफोरखौ सायख'नो बिटिआर सरकारा एन्ट्रेन्स आनजाद आरो इन्टारभिउबो खुंनाय जागोन। जायफोर एन्ट्रेन्स आनजाद आरो इन्टारभिउआव पास जायो बिथांमोनखौ बिटिआर सरकारा लांनानै यूपीएससी एपीएससीनि थाखाय फ्रियाव गुबुन गुबुन इनस्टिट्यूशनफोराव कचिं लाहोगोन। फ्रि कचिंनि थाखाय बिटिआर सरकारा फोसावनाय माखासे इम्पर्टेन्ट डेट्सफोरा जादों: डेट अफ एनाउन्समेन्ट 1 जुलाइ 2025। फैगौ 1 जुलाइआव अफिसियेलि बे सुपार 50 मिशननि सोमोन्दै बिटिआर सरकारा फोसावगोन। बे सुपार 50+ मिशनखौ दासिम अफिसियेलि एनाउन्समेन्ट खालामनाय जायाखै। एलिजिबिलिटि क्राइटेरिया मा, सोर सोर बे सुपार 50 मिशनाव एप्लाइ खालामनो हागोन बायजोनिफ्राय, एज लिमिटआ मा, एन्ट्रेन्स एग्जामा बबेयाव जागोन, गंबेसे सेन्टाराव जागोन, इन्टारभिउआ बबेयाव जागोन, माखासे प्रसेसखौ दासिम अफिसियेलि एनाउन्समेन्ट खालामनाय जायाखै। स' डेट अफ एनाउन्समेन्ट 1 जुलाइ 2025आव जुलाइनि 1 खालाराव बेखौ अफिसियेलि फोसावगोन, बा बै सानखालिनिफ्रायनो 1 जुलाइनिफ्रायनो बेनि थाखाय रेजिस्ट्रेसन खालामनायाबो जानो हागौ। एग्जामनि थाखाय रेजिस्ट्रेसन खालामनायनि लास्ट डेटआ 15 जुलाइ 2025। फैगौ 15 जुलाइ खालि रेजिस्ट्रेसननि लास्ट डेट। जायफोर बे फ्रि कचिंखौ लानो गोसो बिथांमोना 15 जुलाइनि सिगां बा बेनि गेजेराव एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। एन्ट्रेन्स एग्जामा 20 जुलाइआव जागोन। रेजिस्ट्रेसननि लास्ट डेटनि सानबानि उनावनो एन्ट्रेन्स एग्जामा जागोन। समा जोबोर गुसुं। एन्ट्रेन्सनि रिजाल्टखौ 22 जुलाइआव होगोन, आरो जायफोर एन्ट्रेन्सआव पास जायो बिथांमोना इन्टारभिउ होबावनांगोन। इन्टारभिउआ 25 जुलाइआव जागोन, आरो फाइनाल रिजाल्टखौ 26 जुलाइआव फोसावगोन। जायफोर सेलेक्ट जायो बिथांमोना 1 आगस्टनिफ्राय क्लास खालामनो मोनगोन। दा फ्रि कचिंनि थाखाय सेलेक्सन प्रसेसनि बाथ्रा बुङोब्ला, फार्स्टआव एन्ट्रेन्स एग्जाम जागोन। बेनि उनाव जायफोर एन्ट्रेन्स एग्जामाव पास जायो बिथांमोनखौ इन्टारभिउ लागोन, आरो इन्टारभिउआव पास जायोब्ला बिथांमोनखौ फ्रि कचिंनि थाखाय फोरोंथाइ होनो लांगोन। इम्पर्टेन्ट डेट्सफोरा जादों 1 जुलाइआव एनाउन्समेन्ट खालामगोन, हयथ' बै सानखालिनो रेजिस्ट्रेसन खालामनायाबो जागायगोन। 15 जुलाइ खालि रेजिस्ट्रेसन खालामनायनि लास्ट डेट। 20 जुलाइआव एन्ट्रेन्स एग्जामा जागोन। 22 जुलाइआव एन्ट्रेन्स एग्जामनि रिजाल्टखौ फोसावगोन, आरो जायफोर एन्ट्रेन्स एग्जामाव पास जायो बिथांमोना इन्टारभिउ होनांगोन 25 जुलाइआव। बिथांमोननि इन्टारभिउआ 25 जुलाइआव जागोन, आरो फाइनाल रिजाल्टखौ 26 जुलाइआव होगोन। बिकेडब्लिउएससिनि सिङाव थानाय गोसो गुदुं फरायसाफोरा बे एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दासान्दि नुबाय थानाय फोसावथायाव इडुकेसनेल क्वालिफिकेसन आरो एज लिमिटनि बाथ्राखौ नुनो मोनाखै। थेवबो एपीएससी यूपीएससीनि थाखाय मिनिमाम क्वालिफिकेसना ग्रेजुएसन, स' बेखौनो सानना लाजायो। एज लिमिटनि बेलायाव मिनिमाम एजआ 21 इयार्स जानो हागौ। जेब्ला एन्ट्रेन्सनि रेजिस्ट्रेसन एबा एप्लाइआ सोलियो, बिजाथिफोरा अफिसियेल वेबसाइट www.education.bodoland.gov.in आव एप्लाइ खालामनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। बिकेडब्लिउएससिनि आन्डाराव थानाय गोसो गुदुं बिजाथिफोरा बे आनजादाव मैखोमै बाहागो लागोनखौ मिजिंथिबाय।